जे बबे लाइनाव दुर्बल जादोंथाय मोनथिया जायखिजाया इउ पिपलनि बांसिन माने मावथिफोरानो बांसिन भटार रायजोआनो जोंजों दिनै माने जुगदान जादों आरो बेखायनो हयथ' एसे दुर्बल जाहैबाय। बिराद गोजोननाय खुसिनि बाथ्रा दिनै लोब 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 मोनसे समस्थियावनो मोनसे वेब सृष्टि जासिगोन दिनैनि उनाव बे समस्थिनि गासैबो रायजो राजा गुबुन दोलोआव जे थागोन ना थाया आं सन्देह जादों कारण दिनैनि दिनाव मोनसे कार रेलि जागोन प्राय 2000 बेलेग बेलेग दोलोनि सुबुंफोरा जोंनि दोलोआव जइन जाफैगोन आरो बिथांमोनखौ जोङो मस्ट वेलकाम खालामगोन आरो खावलायनो लुबैयो गासै रायजो राजाखौनो जिहेतु जोङो दायो बिपिएफ दल हिसाबै हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिटिसि सरकार बानायदों आरो जोङो बिपिएफ दोलोआ जिहेतु एनडिए नेशनेल डेमोक्रेटिक एलायन्सनि मोनफा अंखिदार राजनितिक दल जाबाय दा बेखायनो फैबाय थानाय बोथोरफ्राव असम सरकारा डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जे असम सरकारा दाफुंजागोन बेखौ दिनैनि आसामनि राजनितिक जि पिक्चार बे पिक्चारा जोंखौ बुंगासिनो दङ बेखायनो जोङो हाखनाव थानाय साफा साफा बिनि जनप्रतिनिधि जागोन बेखायनो रायजो राजाखौ आं आह्वान खालामो बे समस्ति बाखि रायजोखौ आह्वान खालामो बयबो जाहाथे खाखब गुस्थिजों थाफानानै जोंनि समस्तिनि उन्नयन मुलुग कामकाजाव हेफाजाब होनो थाखाय आं रायजो राजाफोरखौ बयखौबो खावलायहरदों निश्चय बे मेसेजआ थांगोन जाहा बाप्रि बा ओरैनलायनाय माने बिपिएफ दोलो बा एनडिएनि केन्डिडेटनि दिनै एसेबां कार रेलि जादों प्राय गोबां मानसियानो गाव गावनि कारफोरखौ लानानै फैजोबदों जोंखौ समर्थन होनो थाखाय गाव गावनि निजा निजा कार प्राइभेट कार दङ बेफोरखौ लानानै बिथांमोना दिनै कार रेलियाव बाहागो लानो फैदों बेखायनो बिथांमोनखौबो आङो धन्यबाद होयो निश्चय बे रेलिनि गेजेरजों मोनसे जिहेतु आं बुंखाबाय मोनसे वेब सृष्टि जागोन आरो प्राय बे समस्तिनि रायजो राजाफ्रा जोंनोनो भट होनानै देरहासारनायाव बिथांमोनाबो हेफाजाब होगोनखौ जोङो नुहुरखादों बेहाय दोङो 1,20,000 भट बेनि गेजेराव 1,20,000 बा 30,000 कास्टिं जागोन बे कास्टिं भटनि गेजेराव जोङो एनडिएनि केन्डिडेट हिसाबै 80,000 जों मोनखागोन जोङो मोनथिया दा बिथांनि केम्पेइनखौनो जों नुवाखै मेल मिटिंबो खालामनाय नुवाखै बिदि थाबायनायबो एसेबां नुवाखै बिथांमोननि कर्मिफोरखौबो एसेबां होसो होसो सिगांनि इलेक्सनफोराव जेरैबायदि खस्थ' खालामदों बेबायदि खस्थ' खालामनायखौ जों नुवाखै जे बबे लाइनाव दुर्बल जादोंथाय मोनथिया जायखिजाया इउ पिपलनि बांसिन माने मावथिफोरानो बांसिन भटार रायजोआनो जोंजों दिनै माने जुगदान जादों आरो बेखायनो हयथ' एसे दुर्बल जाहैबाय बे समाव आरो एसेबां फेक्टर जागोन होननानै जों सानाखै आं देरहानाया निस्सय दिनैनि पिक्चारा जोंखौ बुंगासिनो दङ जों देरहागोन